Masa kira ka jong roy menako. खुलुमबाय आंनि बड'लेण्ड आइजव चेनेल नागिरै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों दिनै बरायहरबाय दिनै नोंथांमोना गासैबो मिथिखायो दिनै एप्रिल फुल आरो दिनै आङो रावखौबो दिनैसिमबो एप्रिल फुल माने खालामफेराखै बा मानिफेराखै ओमफ्राय बे बोसोरावहाय दिनैहाय आं खालामनो होननानै सानदों ओमफ्राय साननानैहाय आंहाथ' दा गुबुन जायगायावसो दं नालाय बेनिखायनो आङो मबाइलजोंनो खालामगोन बिदि सानबाय आरो ओमफ्राय सानना बिखाया ओरैबायदि गुलु गुलु मोनदों आरो माबायदि खालामगोन माबायदि थगायगोन आरो बिदि गोबां सानबाय आधा घन्टासो सानदों आरो ओमफ्राय सानखांनानै मिस्टार एनिथिं एम जे बिथांखौ सानबाय आरो बिथां खालामसै नामा होननानै ओमफ्राय खालामनायखौनो आंनिया मा होनो माबा खालामनानै मिनिनो ओंखारबाय थायो आरो थगायनो नागिरनानै मिनिनोसो ओंखारबाय थायो बेनिफ्राय एनिथिं खालामबाय ओमफ्राय मा होनो सेकेन्ड टाइमावहाय एस जकिं बिथां इउटुब चेनेल माबाखौ खालामबाय आरो ना आदाखौ खालामबाय ओमफ्राय थार्ड नाम्बारावहाय जोंनि सासे दासो गोदान चेनेल खुलिदों आरो बेबो दासो फार्स्ट टाइम चेनेल खुलिदों जोंसार बसुमतारी होननाय ओमफ्राय बेखौ थार्ड नाम्बाराव खालामबाय आरो ना ओमफ्राय थौदो बिदिबा अब्ला नोंथांमोना खोनासंलांबाय थादो दिनैनि आंनि एप्रिल फुलखौहाय हेलौ हेलौ ओइ कमेन्ट लेबेल औ हेलौ नोङो इउटुबार ना सिउटुबार एन नङा होमबा औ ओमफ्राय नोङो आंनि फिसाजोखौ मानो मोजां मोना बिदि खालामनाय सोरखौहाय आंनि फिसाजोखौहाय एप्रिल फुल नङा नों आसलथे मानो बिदि खालामारनाय दे खोन्थालाय सैथो बाथ्रा बुंलाय दे सोरमोन बुंदो सोरमोनखौ मानो नांगौ नोंनो दोनथ'बाय र' खालायफिननो हेलौ हेलौ नोंथाङा एस जकिं ना औ बेनिफ्राय नोंथाङा मानो बेफोरबायदि मानसिफोरखौ बुंबाय थायो जेनेबा सोरखौ सोरनिबा गाज्रि नुनाय माना नुनाय बेफोरखौ मानो बिदि बुङो होमबा माखौथो बुंनांगौ जेनेबा गावनि कुवालिटि दिन्थि बिदि मानो बुंबाय थायो गावनि कुवालिटिखौ देखायनानै मा मोननो संसाराव गाज्रि जानायखौ मोजां लाबोनायासो मानसिनि क्रेडिट ना गावनि टेलेन्टखौ देखायनानै जाम्बा जाम्बियासो सोरनिबा मोजांखौ सोरनिबा गाज्रिखौ देखायनायासो बिनि इउटिउबारनि खामानि सोरनिबा दुखियाखौ देखायनायासो सोरनिबा बेखौ समाजाव खिन्थिनायासो बिनि इउटिउबारनि खामानि गावनि टेलेन्टखौलाय सानबेसे देखायनानै मा मोननो नोंथाङा जेनेबा गावखौनो मा सानो आंखौनो आं सासे समाजनि खामानि मावग्रा सानो बेनिफ्राय फिउचाराव मा दिन्थिगोन सुबुंखौ सुबुङाव बेनो नों दा जि नुदों संसाराव जाय मानसिया गाज्रि जादों जाय मानसिया खैफोदाव गोलैलांनो नागिरदों जाय मानसिया दुखिया जानानै नायसन जायाखै जाय मानसिया समाजनि थाखाय जाथावै हाबा मावो रायजो राजा समाजफ्रा एक्सेप्ट खालामा बे बुस्थुखौ जों मिथिहोयो नों सोर आंबो बर' मानसि होननानै नोङो सोर ओमफ्राय हरदों ओमफ्राय आङो नोंथांनि जेनेबा बायदिसिना भिडिअ आं एसेबाबो मालाबा गोरोन्थि नुयो मालाबा मोजां नुयो बेनिखायनो आं बेबायदि खालामदों नोंथांखौ आङो हगारनाय जानाय नङा दै बिदि फांफुं खालामबाय थाबा हगारनाय जानाय नङा माने नों सोर बेखौ बुं सोर नोङो सिनायाखैलां आं रेकर्ड Masa kira ka jong roy menako आं दिनै जाथो मा गोजौ जालाय एप्रिल फुल खालामबाय आरो नों आंखौ आं रागाजोंनो हाजो मिनिनो ओंखारबाय आङो फुरा बायदिसिना रागा फोजोंजोबथारनाय मोननानै माने ब्लक खालामना दोननाय एप्रिल फुल खालामबाय आरो नों आंखौ दिनै नङा आं खनसेखे खालामजागोन जेनेबा नों आदानो रागाखौ ओमफ्राय सानबाय आं रागा जोंबाय बेथ' आंनि नाम्बारखौ माबा पुलिस नङा आङो माने आंहा खालामजोबसिगौमोन माने गासिबो माने आं सानदों हथात आंखौ बिदि सोंहरनायाव सोर मानसिया आंखौथ' बिदि फन खालामनो हानाय इसेबां बोलो गैया आंखौथ' माबोरै जाखो आं बुजिना मोनासै माने गावखौनो कनफिउस जाबाय आं माने नङा सोर नों ओमफ्राय बड'लेण्ड आइजव जाला मिनिनो ओंखारनाय जाथारला नालाय दिखा दुबदुबन थाखाय मिनिनो नाङा नों मानोथो मिनिखो मिनिगोन रागा गावनो जाथारला नालाय
नों रेकर्ड खालामदों ओमफ्राय? औ नों मानो आंखौ थगायखो दे? मा? नों मानो आंखौ थगायखो? मा होनना? नों मानो गोदान गियोब लाखो होमबा? हा? नों मानो गोदान गियोब लाखो होमबा? सोर? सोर मिथिया नङा इयाव एसेबां थगायो नामा सोरबा? माखौ थगायदों? नों मानो गोदान गियोब लाखो होमबा? अबाव? मा अबाव बिलाय? एसेबां थगायनाङा दे नोङो। दे आं माखौ थगायदों? नों मानो गोदान लाखो बेखौल' बुं आंनो। अबाव नुदों नोंलाय? मानो नुवाखै आंलाय? अबाव? ओइ जोंहानि सासे अजयानो खिन्थादों आंनोलाय। सोर अजय? मानो थगायनाङा दे नोङो सानै साथाम गियोब्ला नोंनाव बेरायबाय थानायाव। बुं मानो थगाया आंखौ? सोर दे आङो? नोंथां नङा मिथिखानानैबो माबायदि सोंबाय थादोयो? सोर? नों जोंथा नङा नामा? नंगौ। होमबालाय मानो? बा आंखौ सिनायबावलायलाया नैयो। खोन्थालाय? 2 बोसोर 3 बोसोर आंजों बेरायनानै दाथ' थांनो बिदियाव। सोर नोङो? नोंखौ आं FIR होगोन आं मिथिखा? सोरमोनलाय? नोंखौ FIR होगोन आं नोंनि एसेबां बिदि जादोंना? सोरमोनलाय? नोंनि एक्स जाबायना दा मिथिया नामा नोङो होमबा? खोनायाखै? दिनै मामोनलाय? आं मिथिखादों दे नों सिरि थादों। आं सोरदो? सोर सासेया? सोर सासेया? मा सासे? आया नोंखौ खस्ताखौ नों सिख्लाफोरजों लाइन मारिदों ओंखायनो दे मोजां रायलाय। आंनो सानना खिथालाय। हा? मा खालामगोन आं सानना खिथालाय। सोर सासेया होनबालाय दंमारो नोंनाव दंमारो 3 4 दंखायो आं मिथिखाबाय नोंखौ। नङा आं माबायावनो हरदोंना लाइभआवनो हरो नालाय ओंखायनो सोर सासे हरदों सानदां। लाइभआव थाङै नोङो सिख्लाफोरजों लाइन मारियो। सासेया खोन्थाथ'। इमान मिनिथारो आङो। बड'लेण्ड आइजव। खिथादो दे आंनो इमान